गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। थांनाय 3 बोसोरनि आगोलाव आथिखालनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा प्राग निउस मुंनि आसामनि मोनसे सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों मोगा-मोगि लानाय समाव बुंदोंमोन, गुबुनखौ आसि दिन्थिब्ला फिन उल्टा थाइथाम आसिया गावखौनो दिन्थिफिनो होनना बुंनाया थारै दिनैनि खालाराव गाव बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि बिथांखौ 17 बोसोरनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारनायखौ सिगाङाव दोननानै मिटिंआव खाबु लायै सरकारखौ रायनायजों लोगोसे बिटिसिनि खुंथाय गोहोखौबो दाय होयै रायनानैब्लाबो राजखान्थि फोथाराव खेबसेबो देरहासार जानो हायैनि जोबथायाव बर'नि हाथियार हान्जाफोरखौ लानानै गोजोन गोरोबथा खालामनायनि गेजेरजों जुदिअ बिथा सालायजों बुंनाय जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया, माब्लाबाबो हाग्रामा मोनबायदि एमएलए एमसिएलए इएमजिएम थ' जाया, आनखि गावबुराबो जाया होननानै सिरि लाख बर' फिसाफोरनि सिगाङावनो गावनि खुगानि रावखौ गोसोजों गावनो हमथानो हायै सासे सुबुंनि थान्दै महरै सिनायथि लानानै बिटिआरनि चिफनि मासिखौ जफैनो थाखायनो बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि बिथिङाव 2 बोसोरावनो बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामगोन आरो राजखान्थि बिथिङाव स्पेसियली 5 बोसोरनि थाखायल'सो गाव फैदों बुंलायनानै सोमोनांनाय बिथांनि खुगानि रावफोरा नाथाय बिथांनि दिनै मोनफा सुथुर जानानै गावखौनो होसोनाय बायदि गोबां सुबुङानो बेफोर बाथ्रानि सायाव सोंनायनि फिननाय नागिरै गोदो गाव हाग्रामा महिलारि बिथांखौ आसि थाइसेखौ दिन्थियै रायदोंमोनब्लाबो नाथाय दिनै थाइथाम आसिया फिन गावखौनो दिन्थिफिनो होनना प्राग निउस चेनेलाव गाव बुंनाय बायदि गोबां सुबुंनि सिगाङाव जुदिअ हाग्रामा महिलारि बिथांखौ थगायसुला दैदेनगिरि होनना बुंदोंमोनब्लाबो दिनै बे एखे बिमुंखौनो हानजासे सुबुंफोरा बिथांखौबो होनो थांगासिनो थानायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बेजों लोगोसे मोनसे मख'थावना बाथ्रादि बे एखे बिथिंजोंनो सोमोन्दो गोनां बायदि मैया बिपिएफ लाइमोननि बानजायनायाव जुदिअ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फरायसा समाव राजखान्थि बिथिङाव मैखोम बाहागो लाना खामानि मावनो नाङा होनना बुंनायनि उल्था थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि प्रमद बर' हाताव बिटिसि बासाव बुंनाय स्लगानजोंसो गोरोबनानै खामानि मावनो थाखाय जानजि खाफ्राफिनना बिटिआरनि मोनबा जिल्लानिफ्राय 2700 फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लाहैनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। आरो बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुङोदि बिटिसिआ फरायसा फरायसुलिफोरनि सायावनो सोनारथों आरो गावहालाय बिटिसिखौ बेसेबां सालायनो मोनबावनो होनना बुंनायजों लोगोसे बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ सासे बहिरागत धेमाजि जिल्लानिसो होननानै बिटिसिनि सोमोन्दै बिथाङा जेबो मिथिया होनना बुंनानै बेबायदि सुबुंनि खोथा बुंनायनि एन्सार होनांगौ होनना आंहा माबा गोनांथि दं नामा होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा रावजों बुंनायखौ जोङो नुनो मोनो। थांनाय 20 दिसेम्बर खालार खालि बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव ट्रेडिशनेल बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरआव बावैसो साननि उनावनो फोरोंगिरिफोरनि राय होनायनि फोसाव बिलाइ फोसावनाय जागोन होनना बुंनाय लोगो बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड टिचार एसोसिएशना मैया क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पज गेलेग्रा फोथाराव 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लायो आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड टिचार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना बुङोदि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड टिचार एसोसिएशननि एपइन्टमेन्टनि बाथ्राखौ बुंब्लानो एसआइउनि एप्रुभेल गनायथि मोनाखै बुङैनो गोबां बोसोर बारहोलांबाय नाथाय थांनाय 20 दिसेम्बर खालारखालि जेब्ला क'क्राझारनि ट्रेडिशनेल बाथौ थानसालि बेखेवनाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि सिगाङावनो एसआइउ एप्रुभेलखौ साख्रि मावखांनायनि उनावसो नांगौ बेखौ साख्रि मावनायनि सिगाङाव नाङा बुंनाया थारैनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनायासो रं जाखो ना गावनि बाथ्रा बुंनायासो राइट जाखो बेनिबो रोखा फिननायखौ होनो थाखाय बिटिआरनि सीएम प्रमद बर'निसिम खावलायनायखौ जोङो नुनो मोनो। बेनि अनगायैबो बिथांमोना 427 ता फोरोंगिरिफोरनि थांनाय 2021 मायथाइयाव एनसिटिनि गाइडलाइनखौ फल' खालामनानै जा एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन बेखौ बिटिआर सरकारा केन्सेल खालामनानै 99 नि फोरोंगिरिफोरखौ उइदाउट एडभार्टाइजमेन्टै सिरि फोरोंगिरि थिसनदों होननानैबो बिथांमोना रोखा रावजों अजद खालामफिनो। लोगोसे बेफोरनि फुरा डकुमेन्टसफोरखौबो आरटिआइ खालामनानै गावसोरनि आखायाव अलरेडि दंजोबखायो आरो नांगौ जायोब्ला बिनि थाखाय बिथांमोना हाइकर्ट सुप्रिम कर्टनिबो लामा लानो थाखाय बाध्य जागोन होननाबो बिथांमोना सुलुङाव फोरमायो। लोगोसे 1916 आरो 667 फोरोंगिरिफोरनि थाखाय गिबि बिटिआर एडभार्टाइजमेन्टखौ होनांगौ आरो गासै 19,000निख्रुइबो गोबांसिन टेट क्वालिफाइड टिचारफोरनोबो पस्टफोरखौ बाराय लासै बिटिआरनि फरायसालिफोरनि जा सिंगल टिचार जिर' टिचारनि समस्या दं बे समस्याफोरखौ फोजोबनांगौ होनना सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बे धरना हाबाफारियावनो बाहागो लानानै बनस'नि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव एडुकेसन डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्ट होनाय सोमोन्दै मिथिगौना मिथिया सन्देह खालामनाय बाथ्राखौ जोङो नुनो मोनो। मानोना बिथांमोना बुंनाय बादिब्ला एडुकेसन डिपार्टमेन्टआ मोनसे ट्रान्सफार डिपार्टमेन्ट हिसाबै बिटिआरआ गावहानो भेकेन्ट पस्टनि एगेन्स्टआव एडभार्टाइजमेन्ट होनो हायो बेखौनो बिटिआरआ मावाबालासिनो थाबाय थानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंनायावसो मावनो ओंखारनाय बाथ्राखौबो बिथांमोना दुखु मोननाय रावजों फोरमायनायजों लोगोसे बिथांमोना गोख्रै टेट क्वालिफाइड जाखानानै थानाय फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनायनि खाबु खालामनायनि थाखायबो बिटिआर सरकारखौ खावलायनायखौ जोङो नुनो मोनो। मैया क'क्राझार जिल्लायाव बनस'नि बानजानायाव आलादा रायजो दाबिखौ लानानै क'क्राझार
जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि आखाइनि गेजेरजों बनसुआ भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु, भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि गभर्नर बिथांनोबो मेमरेन्डाम होनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बे मेमरेन्डाम होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना बुङोदि थांनाय 28 नभेम्बर खालारखालि प्रेसिडेन्ट अफ इन्डियानि मानगोनां द्रौपदी मुर्मु बिथाङा भारतनि मिनिस्टार अफ स्टेट होम एफेयार्स नित्यानन्द राय बिथांखौ सोलिबाय थानाय उइन्टार सेसनाव लकसभायाव आसामनि कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोननै 6 सिडिउल अट'नमास काउन्सिलखौ स्टेट रिअर्गानाइजेसन खालामनानै आर्टिकल 244A नि गेजेरजों अट'नमास स्टेट होनांगौनि थाखाय सोलिबाय थानाय उइन्टार सेसनाव लकसभायाव मोनसे बिल दैथायहरनाय जादों होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे बे स्टेट रिअर्गानाइजेसननि गेजेरजों बर'निबो गोलाव समनि दाबिनाय थामहिनबा लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्डखौबो होनांगौ होनना दाबि खालामना बे हाबाफारिखौ लादों होनना बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। लोगोसे पार्लियामेन्टआव बेबायदि मोनसे बिल दैथायहरनायखौ बनसुआ गोसो गोरबोजों बरायनाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बेवहायनो मोनसे बाथ्राया सिखाङोदि बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मा बिफाव लागोन, नाथाय बेखौ जोङो उननि समावसो मोनथिनो हासिगोन। थारैनो आसामा साहा आबादनि थाखाय भारतजों लोगोसे जेरैबायदि मुलुगनि गेजेराव गावनि मुंखौ सनानि हांखोजों लिरनो हादों, थिग बेबायदिनो मासे जेंनानि थाखायबो आसामा भारतनि बिखायाव गावनि मुंखौ लाखिनायजों लोगोसे मुलुगनि चीन, जापान, नेदारलेण्ड, थाइलेण्ड बायदि हादोरफोरावबो जोंनि आसामनि मुंखौ गोसारहोनाया थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होनना जों सानजायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मैया जेब्ला डिब्रुगड़ एयारपर्टआव सानै ना सिंनि फालांगिरिखौ 700 नाजों लोगोसे हमनो हायो, अब्लासो बाथ्राया सोराङाव फैयो होननाबो सुलुङाव फोरमायो। सुलुङाव सानै हमजानाय बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला 1 केजि ना सिंनि बेसेना नेदारलेण्ड, जापान, मालयेशिया, थाइलेण्ड बेफोराव 1,25,000 रां होननानैबो रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। मोननैसो सोमोनांथाव रादाब। मैया जमशेद सिंह शाहीनि मुंनि सासे दावबायारिया 2.5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो कानाडानिफ्राय भारतसिम बेरायनो फैनायनि सिमांखौ सुजुगासिनो दङमोन। ओंखायनो बिथाङा 2,50,000 रां खरसा खालामनानै 40 साननि गेजेराव गावनि गारिजों 19,000 किल'मिटार सालायनानै भारताव सफैनो हायो होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे भारताव बिथाङा 6 माससिम बेरायगोन होननाबो सुलुङाव फोरमायो। मैया पेगु चार्लेस इउनिभारसिटियाव सासे उदखारिया 14 फरायसाफोरखौ गावथारनायाव जाय जेरै हायो एरै खारदों होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गावथारखांनायनि उनाव फोरोंगिरिफ्रा आरो फरायसाफोरा रावखौबो बायजोआव ओंखारनो होआखै आरो फरायसालिनि लाइटफोरखौ अफ खालामनानै खथा सिङावनो थाजोबनो थाखाय खावलायदों होननाबो सुलुङाव फोरमायो। मैया छत्तीसगढ़आव सासे सेंग्राखौ सानैसो सेंग्राफ्रा गारिजों बुद्रुना लाना थांनाय बाथ्राया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो। लोगोसे आथिखालाव बे सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारनायजों इयुनाव पुलिस बिफाना मा बिफाव लागोन बेखौ समाजो मोनथिगोन होननाबो सुलुङाव फोरमायो। हरै मैया खमलायग्रानि चिफ रेसलार ब्रेन बर्जों पुनिया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि थाग्रा न'नि साखाथिनि मानसिफ्रा थांलाय फैलाय लामानि सेरावनो पद्मश्री बान्थाखौ दोननानै लेखा गांसेयाव I can't live my life as पद्मश्री awardee will our women wrestler are insulted होननानै बिथाङा लिरनानै दोननायखौबो जोङो नुनो मोनो। मैया आसामनि सोलोंथाइ बिफाना फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ मेट्रिक हिसाबै खुंफुङा लाबासिनो सरासनस्रायै थाखो 9-10 नि आनजाद बायदि खुंनायनि थांखि लानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। थामहिनबा मेट्रिक होननाय आनजादखौ आसामनिफ्राय फोजोबस्रांनाय जाबाय होननाबो सुलुङाव फोरमायो। नाथाय बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रा दि जायफोर गोदो मेट्रिकआव आनन्दराम बायदि बान्थाफोरखौ मेट्रिकआव मोजां नम्बर लानानै मोननो हादोंमोन, बेबायदि आनजादखौ सोलोंथाइ बिफाना गुबुन सानावसो जुदायै आनजाद फसंनानै बेफोर बान्थाखौ होगोन होननानै सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।